दा गोदान बोसोराव जिहेतु जों गोबां गोदान खौरां गोदान गिफ्ट रायजोफोरनो जों होदों। हा गोदान बोसोराव 1 लाख न'खरनो हा होनायखौ कमप्लिट खालामनाय जासिगोन दमासिनि सिगां 1212 जोंहा प्राइमारि स्कुलनि टेट क्वालिफाइड जे सुबुंफोर दङ, बिजाथिफोर दं, बिथांफोरनो 1212सा सुबुंफोरनो जोङो साख्रि होनो थांगासिनो दङ। बेनि अनगायैबो जोंहा जिहेतु सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौ एनाउन्स खालामनोल' बाखि दङसै दा, एनाउन्स खालामखांग्रोमोनानो 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि गोबां साख्रि होनो जों एनाउन्समेन्ट होनाय जागोन। बेजों लोगोसे जोंहा दा जेसेबां एमइ स्कुलनि जोंहा टेट क्वालिफाइड बिथांमोननोबो जोङो साख्रि होनो माने थागथियारि खालामगासिनो दङ। आरो 6000 सेल्फ हेल्प ग्रुपनो नैबे जानुवारि दाननि गेजेरावनो जोङो 75,000नि 25,000खौ होनो थांगासिनो दं। बेबायदिनो गोबां जोङो गोदान बोसोराव रायजोफोरखौ सेवा खालामनो थाखाय गोदान बिथांखि लानानै दिनै जों ओंखारबोदों रायजोफोरनि गेजेराव। दिनैबाव श्रीरामपुर समस्तिनि जोंनि उइलसन हाजदा EM बिथांनि दैदेननायाव आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय प्रमद बर' सारनि नुजाथिनायाव बेयावहाय 1000सेनिबो बांसिन गुबुन हान्जानि, बांसिनै BPFनि, कंग्रेसनि आरो AIUDFनि बावहाय जोंनि EPPL हान्जानि निति आरो आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना जइन जाफैदों। दा गोदान बोसोराव जिहेतु जों गोबां गोदान खौरां गोदान गिफ्ट रायजोफोरनो जों होदों। गतिके बेफोरखौ गासैखौबो मोजां मोनजोबनानै दिनै रायजो राजाफ्रा श्रीरामपुर समस्तियावल' नङा, जोंनि बिटिआरनि 40टा जे समस्ति दं, सब समस्तियावनो दिनै रायजो राजाफ्रा जोंनि EPPLआव ज' जाफैगासिनो दं। आरो नोंथांमोना नुगोन साननैसो उननिफ्राय जोंनि कनस्टिटुएन्सि लेभेल जे जयनिं प्रग्राम बियो जाफिनसिगोन। जों इंराजि गोदान बोसोर 2024 इंराजि गोदान बोसोरनि थाखाय दोनथ'दोंमोन, नाथाय दा रायजोफोरनि डिमान्डआ बांनो हमबाय। गतिके दमासिनि सिगांनो जों कनस्टिटुएन्सि लेभेल जे जोंहा जयनिं काम मास गेदारिं बेखौ जागायफिनसिगोन। बेयाव नोंथांमोना नुगोन रोजा गुबुन हान्जानि सुबुंफ्रा, गाहायै BPF हान्जानि मावथिफोरा जोंनि EPPLआव जइन जाफैजोबसिगोन। आङो दाखालिबो बुंखांबाय, जोंहा गोदान बोसोराव 1 लाख न'खरनो हा होनायखौ कमप्लिट खालामनाय जासिगोन दमासिनि सिगांनो। 1212 जोंहा प्राइमारि स्कुलनि टेट क्वालिफाइड जे सुबुंफोर दङ, बिजाथिफोर दं, बिथांफोरनो 1212सा सुबुंफोरनो जोङो साख्रि होनो थांगासिनो दङ। बेनि अनगायैबो जोंहा जिहेतु सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौ एनाउन्स खालामनोल' बाखि दङसै दा, एनाउन्स खालामखांग्रोमोनानो 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि गोबां साख्रि होनो जों एनाउन्समेन्ट होनाय जागोन। बेजों लोगोसे जोंहा दा जेसेबां एमइ स्कुलनि जोंहा टेट क्वालिफाइड बिथांमोननोबो जोङो साख्रि होनो माने थागथियारि खालामगासिनो दङ। आरो 6000 सेल्फ हेल्प ग्रुपनो नैबे जानुवारि दाननि गेजेरावनो जोङो 75,000नि 25,000खौ होनो थांगासिनो दं। बेबायदिनो गोबां जोङो गोदान बोसोराव रायजोफोरखौ सेवा खालामनो थाखाय गोदान बिथांखि लानानै दिनै जों ओंखारबोदों रायजोफोरनि गेजेराव। आरो बेफोरखौ गासैखौबो मोजां मोननानै दिनै रायजो राजाफ्रा दले बले जोंनि EPPLआव जगदान जाफैगासिनो दं।